लोगोफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना ओमफ्रायो दासो ओंखाम जाखांनानै गय जादों दै खुगाया दिनै आं नोंथांमोननो मोनसे इन्टारेस्टिं खेला गेलेनानै खोन्थानो नागिरदों आरोना लोगोफोर जोंनि नैबे न'नि बारिथिं मैगं बारिथिं फैनानै नैबेथिं जोंहा मैगं दंजोबोनो गाज्रि गय जागासिनो दं मानो होनबा दासो ओंखाम जाखांदों आरोना बिनि थाखायनो बिराद गोथाव गय जादों आङो ओमफ्राय गारनो हाया गयखौ गारनो हाया माबालाय ओमफ्रायो मामानि जोङो दिनैहाय जों उन्दै समाव गेलेनाय मार्बल खेला जोङो गेलेनानै नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों आरोना माने सिजौआ ओरैबायदि मार्बल गेलेनानै दावराव जागासिनो बिसोरथ' जेनेबा जोंसो गोदो उन्दैयाव बिराद गेलेबोनानै बिमाफोरजों लावथि लानानै होसो जालायलायनाय बेबायदिसिम गेलेबोबायना लोगोफोर जोङो बेखौनो सिजौखौबो दिनैहाय एसे फोरोंनो नागिरदों आरो फोरोंनो माने दाखालि खेबसे गेलेखांखाबाय जोङो ओमफ्रायो दिनैहाय खेबसे आरोबाव गेलेबावनो नागिरदों बेखौनो आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांनो नागिरदों आरोना मानोखि लोगोफोर दाथ' बांसिन गथ'फोरानो मार्बल गेलेनायखौ मिन्थिलाना माबायदि गेलेयो माबायदि नेमफोर दङ बेखौ दा बांसिनानो मिन्थिया जायोना थ' जोङो आङो बेखौ नोंथांमोनजों दिनै माने गेलेनानै बै उन्दैयाव गेलेनाय जोंनि मेम'रिखौबो आङो बेखौ लाबोफिननो सानदों ओमफ्रायो माने नोंथांमोनजोंबो माबायदि खेलाखौ गेलेयो दिनैहाय बेखौ माने शेयार खालामनो नागिरदों आरोना थ' नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो आंजों लोगोसे खुगा बुंलायलायनाय गय दं आंना ओरैबो खेलाफोरा जोंनि मोनसे ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना लोगोफोर बेफोर खेलाफोरखौ जोङो उन्दैयाव गेलेनानै जोंहा माइन्डफोरा जोंना फ्रेस थायोमोन मा होनो जोंनि समावथ' इन्टारनेट गैयामोन नालाय लोगोफोर इन्टारनेट गैयिनि सिगां जोङो माने बेफोरखौ गेलेनानैनो ओरैबायदि टाइम लांबाय आरोना स' बिराद इन्टारेस्टबो जाखायोमोन जों उन्दैयाव बिमाफोरजोंहाय होसो हैजालायोमोन ना लोगोफोर स' नोंथांमोनहाबो सोर मार्बलखौ गेलेयोमोन आंनो कमेन्टआव खोन्थाहरदे लोगोफोर सोर मार्बल गेलेनानै बिमाफोरजोंहाय होसो जायोमोन बेखौहाय खोन्थाहरदे लोगोफोर बिदिब्ला आङो खेलाखौहाय खोन्थालांसै आरोना बांद्राय रायलायबाय थाला नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो मार्बल खेलाखौहाय माबायदि गेलेयो आं खोन्थानोसै दै र' फार्स्टआव माबायदि खालामनांगौ बेखौ आं खोन्थालांसै स' फैदो बिदिब्ला दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर स' फैदो नै लोगोफोर बेबायदि मार्बल गेलेनो थाखाय मोनथामसिन बोनानै लानांगौ आरोना नै ओरैजाय बैनिफ्राय ओरै लाबोनानै हरथ'नाङाब्रा बिदि मोनथाम लाइन लानांगौ ओमफ्राय बिनि उनाव जोङो नैबे साइडजों थागोन नालाय नैबावहाय मोनसे लाइन नांगौ दै नै बेबायदि बैयाव मोनसे बिथिं हागोन जोङो बिथिं हरगोन मार्बलखौ ओमफ्राय नै बिथिं जों थागोन दे गारि दोननाय दं आरोना र' फैदो फै हरनोसै ओरैजाय सिजौ गेलेगोन सिजौनि मामि गेलेगोन आं गेलेगोन साथामजों गेलेगोन जोङो जोंनि न'नि उसुंथिं सोर फार्स्ट जायो दे मामिजों हाखाला जोङो फार्स्टआव र' एबार आंनि बारि र' लोगोफोर मार्बला आंबो लानोसै माने समान लानांगौ आरोना सासेनाव गरब्रै थायोबा बयनावबो जों साथामनावबो गरब्रै थानांगोन ओमफ्राय जेनेबा गरबा बिदि समान थाजोबनांगौ आरो दा आङो नै ज' लाथ'दों रानथ'वाखै मानो होनबा नायग्रोनोसै आरो जों बेखौ दायो नै फार्स्ट जाफिनसै मामिया फार्स्ट जाखाबायमोन ना गोदानसिन र' समान नों समान रानखादो दे नङाबा नाइन गोलैयाथ' एफा बुरजा जानाय नङा फरानो जायोथ' मोनसे दागिल होनो आरोना मोनसे दागिल लायो मोनसे दागिल होनो जेनेबा गिदिर लानोसै समान लानांगौ आरोना मोनसे जोङो दागिल लायो जेनेबा बिमा बिदि मेन ओमफ्राय मोनसेया नालाय 6थाबा जोङो 5था हरनो हागोन ओमफ्राय मोनसे बिमा लानांगौ बिदि 5बा आङो बेखौ मोनसे बिमा लाबाय बे मोनब्रैखौहाय हरगोन बिदि सिजौआबो माइन्ड फ्रेस खालामफिननो आरोना गथ'फोरा बांद्राय मबाइल नायै थायोना दायो इन्टारनेटनि जुग जाहैबाय ओंखायनो दा बांद्राय मबाइल नायनायाबो मोजां नङा नालाय दा जोङो मार्बलखौनो गेलेनोसै नै उन्दैनि मेम'रिखौ लाबोफिननो थाखाय आरो इन्टारेस्ट थाखाय बारलांबाय र' एफा खरा दे आब' हरदो दख'ना लामजोबनाय बैथिं
ओमफ्राय नै बाव आब' सासे फैबावबाय नायग्रा बिहा जोंखौ ना हरफिनबाय सिजौआ थाब थांबाय बिसोर नैबे मामिनि होमबा बे आब'आ फार्स्ट जाबाय नैबेहा खाथिसिनाव थानाया फार्स्ट जाबाय नैबे सेकेन्ड जाबाय ओमफ्राय नैबे गोजानसिनाव थानाया लास्ट जाबाय आरो ना बेबायदि लायो फार्स्ट सेकेन्ड थार्डखौ लोगोफोर ओमफ्राय एबार नायदो गायलांसै जोङो दे गायदो दे लरि होनो ना फैद' गायफैद' फैद' एबाराव मोनथाम होबाय आरो ना लोगोफोर फार्स्ट सेकेन्ड थार्ड नायबाय ओमफ्राय बिनिफ्राय गथाम होनाय नालाय 9था जाबाय नै एबार होसिगोन दे फार्स्टआवहाय आब'आ जादोंमोन नालाय सिजौनि मामिया दे गरनै मोनबाय खेबसेनो आयु गरथामखा खेबसेनो नै केमेरायाव बारा सिनायबावासो दे अबेयामोन बिमाया दा गैला जा इन्ट्रेस्ट खा दे गैया आंनि बारि जानजिदो एफा बुरजा दङ हनै गावनायखौ खाथियाव फै खाथियाव नैबेखौ फै गावनाया माबायदि गावो नै गावनाया बेयाव दोनबाय बेयाव बारबल दंमोन नालाय बेयाव आखाइखौ दोननानै बेबायदि मोनसे हाख्ल' जादोंमोन नालाय दे बेखौ गायफिनना होनांगौ खाथियाव सिजौआबो रोंहांबाय नेमफोरखौ दा नैबे गोदान जाफिनसैलाय खेलाया मेंलायलायखायो उसुंथिं फाइन जाबाय फाइन बिदिबाथाय गोदोना गरसे होदेरलायनाङोमोन नङा मेन खेला गेलेबा गरसे होफिननांगौ गरसे होफिननानै दहाय बेसेबां थादोंमोन गरब्रै गरबा थादोंमोन नै दा 6था जाबाय आखायाव बिनि थाखायनो जेनो ना लास्टाव लांदां जाजोबबाथाय जेनो दे सिजौ दे हरफिन नोंहा नों सोलोंदों नालाय सोलोंनाया दे फाइन जाबाय गायफिनदो दे मोनसेबाव दे फाइन जायो गानो मोना सिना गाबाय सिन गानो मोना फाइन जाबावबाय सिलायाबो बारा समान नङा नालाय दे सिजौनि बारि जोंहा मैगं बारिया नै दे सिजौ बेस्ट अफ लाक मोनसे मोनबाय आयु बेखौ खनदो दे सिजौनि गावनायखौ खिथानो आङो थारमाने बिसोर दा सोलोंहांदों नालाय दे रोंबावोसो दे आंनि बारि नोङो बारबाबो मार्बलजों सुनाय जायोमोन नै दे आखिथिं केमेरायाव नुनाय खिन्थानाय नालाय नांबाथाय बे मोनला बेलाय बे फाइन जानाय आरो बेखौ मोनला दायो होफिननांसिगोन गरसे ना गरसे फाइन जागासिनो दङ गरसे होफिननाय इन्टारेस्टिं ना सिजौ दे फिसौ बारखायो दे सिजौ इन्टारेस्टिं लोगोफोर उथाबो थादों नालाय जोङो र' दे थोरसे ओम नांला दे फाइन होनायबाथाय खेलायानो एरबाय थायो नांहोनो हाला गोदोसो जा गेलेनानै रोङोमोन नै दा बारा रोंला नुवाखै फाइन दे इन्टारेस्टिं बिमाया दे गायसनफिनदो सिजौनि गोलोमफ्रुजोबलायलायनाय गेलेबाय नै दे फैफिनबाय बै मोननैखौ फसायनि गोदान दे हरदो दे एबार नांखासिगोन
नै बारबावोसो बेबो दे एबार नो नै लोगोफोर बे मादैया गेलेसिगोन नायखा जिनो ना देखायो नायखादो जेनेना देखायो खाथियावनो दंथारो खाथियावनो सिजौ गोदोथ' गरसे जाजोबोमोन गोसोमसोमोन ना बिमाया अबे जाखो बैमोन खोमा बिमाया गरनै मोनबाय गरनै आरोबाव दासो आसलि खेलाया फैदों सिजौ गादो आथिङा गरनै नै खेबसेनो जा बुरजा मोनबाय मादैया देखासिगोन दाना लाजोबनो हासिगोन रियेल खेलाया दासो जादों रा सिजौ आं गैला जा बुरजा मोनबाय ना खेबसेनो दासो आसलि खेलाया जादों दा देखायलाय बेसे बिदिसो मोनो नाय लोगोफोर नै नायथ'लायनोसै आङो हायाव गोदोथ' मेमब्रां जाजोबखायोमोन आखाइ आथिं नैबेबो आं मोननाय नै गरनैल'थारसै सिजौआ जेनथारसिगोन आंजों गावनो रोङादे गरनैल'थारसै खेलाया जोबथारसिगोन सिजौनि बारि बे थरनैखौ नांगोना नालालै एफा खरा हरो गावना टाइम गैला होनबावबाय दे आब'नि बारि गावनालायनो टाइम गैबावलासो जाहैदों सिजौना गरनैल'थारसै या फाइन नामा फाइन नङा दे उनना सिजौ आंसो औ सासे हमनो मोनो लास्टआ दे आंनि जाबाय औ दे औ बोरै हमोमोनलाय हमनायखौ बावबावबायसो औ नैबेखौ ओरै हमबायब्रा औ ओमफ्राय गावनानै नों खोनांनो मोनबाथाय औ गरनै बेनिखौ मोनफा बिदि बावसो बावनानैसो दंथारोमोन दे नांगोन नामा दे रेडि हुहु फकास करो आंनि जाबाय गरनैबो आं देरहाजोबमारबाय नै लोगोफोर सिजौ जि बुरजा मोनबाय आंहानो ओरै फैनो मोनसे खोथा खोन्थानो मोनसे खोथा खिन्थानो नागिरदों सिजौआ थारमाने गाव मार्बलखौ अबेनिफ्राय लाबोआ बेखौ खोन्थागोन दे खोन्थादो अबेनिफ्राय लाबोआ नै नों दहाय होनदोंमोन ना दहाय मोनसे मोजां खिथादोंमोन ना फैदो जोंनि काजलगाव बाजारनि अबाव होनदों गय ना फैदो नों खोन्थाफैदो नों अबेनिफ्राय लाबोआ खोन्थादो दे गय फानग्रानिफ्रायसो लाबोदों काजलगाव बाजारनि गय फानग्रानिफ्राय ना जोंना सिजौआ मालाय मार्बलखौ काजलगाव बाजारनि गय फानग्रानिफ्राय लाबोदों गरसेयाव 2 रुपिस जाबावबायनो ना औ जोंथ' गोदो थाइसे ना थाइनैनि 10 ना गरबा बिदि लाबोयोमोन बेसेबां लाबोदोंमोन नोङो 20 मार्बलाव 40 रुपिस ना लोगोफोर जा इन्टारेस्टिं मोनबाय आरो ना गेलेनानै थ' नोंथांमोनहाबो गेलेनो हागोन ओमफ्राय दा जोंथ' ना मोनसे टाइमावहाय लोगोफोर दाना जोंथ' गोदो थाइबाथ' नंद्राय आरो थाइसेयावनो जोङो गरबा मार्बल नङाबा थाइनै फैसायावनो जोङो 10 बेबायदि बायोमोन ना ओमफ्राय दानि मार्बला जोंना माने ओरैबायदि दामबो बारायबावबाय आरो ना गरसेयावनो थाइनै खरि गोलैयो बेबायदि होनदों आरो बाजैयाहाय ओमफ्राय गावथ' सिजौआ बांद्राय मोजां खोन्थानो रोङासै थारमाने बे बिमानैजों बायहैदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्रायो बियो बाजैया बुंफैदों कि गरसेयावनो थाइनै खरि गोलैयो होननानै 20 लाबोदोंमोननो सिगाङावहाय ओमफ्राय ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनदों दायो गेलेनानै जोंबो इन्ट्रेस्ट मोनलायलायदों आरो ना गोदोनिखौहाय गोसोखांफिनदों ओमफ्रायो थ' नोंथांमोनहाबो लोगोफोर माने बांद्राय मबाइल नायालासिनो बेबायदि माने मार्बलफोर बा गोदोनि खेला गेलेग्राफोरखौ गेलेफिनोब्ला माने माइन्डआ फ्रेश जागोन आरो ना लोगोफोर नोंसिनाबो माने उन्दैफोरखौबो फोरोंनो हायोबा मोजां जोंहा ओंखायनो दा जोंबो सिजौखौ माने बांद्राय मबाइल नायनायनिफ्राय माने बेखौ एसे बाहेरायाव बा माने एसे गेलेनाय फोरोंनो होननानैसो जोङो दा बे खेलाखौ गेलेदों आरो ना लोगोफोर थारमाने सिजौआबो जोंना बिराद मबाइल नायो नङा खालि न' सिङाव थानानै मबाइल नायनानैनो माने बयबो गथ'आनो आरो ना बांसिनै मबाइल नायो ओंखायनो दा जों मोनसे आइडिया खालायबाय कि जों मबाइल ना मार्बलसो गेलेनोसै ना
गोलोमफुजोब्बाय मानसिफ्रा सान्दुङाव थानानै नै लोगोफोर गोबावजोंसो नायनांगौ औ गोबावजोंसो नायनांगौ ना मबाइलखौबो नायनांगौ ना मबाइलनिफ्रायबो जों मेरला सोलोंनो हायो खिन्थु गोबावजोंसोखाय माने नायनांगौ आरो ना ओमफ्राय नै नायदो जोंना उनथिंजाय बेकग्राउन्डआ मा दङ थारमाने बेवहाय इथा दोनदोंमोन नालाय ओमफ्राय इथा प्लास्टिक खोबनानै दोननाय दङ ओमफ्राय नै बैसिं मैगं बारि दङ आरो ना नोंबो खुसि मोनदों दा आंना 10 फेब्रुवारियाव बार्थडे दं हेपि बार्थडे दं ना सिजौनि हेपि बार्थडे दङ जोंहा 10 फेब्रुवारियाव ओमफ्राय जोंना सिजौआ दायो बांद्राय मा होनो मबाइलखौ बारा नायनाया एसे खमबो जालायलायदों दै मानो होनबा मार्बलखौसो मोजां मोनदों ना मार्बल गेलेनानैसो जोंहा सिजौआ मोजां मोनदों ओंखायनो नोंसोरबो गेलेदो होनदो दे लोगोफोर नोंसोरबो गेलेदो ना इन्ट्रेस्ट मोनगोन होन इन्ट्रेस्ट मोनगोन ना रोंबाथाय इन्ट्रेस्ट मोनो ना थारमाने गेलेनायखौ रोंबाथाय मोजां मोनो आरो ना लोगोफोर गथ'फोरखौ माने एसे माइनाबो बिसिना मबाइल नायनायफोरनिफ्राय एसे डाइभार्ट जायो ओमफ्राय गेलेनायजों इन्ट्रेस्ट मोनो जोंथ' उन्दैयाव बिराद गेलेखायोमोन बिमाजोंबो होसो जालाय लायोमोन लोगोफोर थ' नोंथांमोनहाबो गेलेनो हागोन आरो ना लोगोफोर आंथ' नोंथांमोनजों मार्बलखौ गेलेनानै देखायबाय माबायदि गेलेयो बिनि माखासे नेमफोरखौबो आङो खोन्थाबाय आरो ना थ' मिनिनो ओंखारगासिनो दं आङो माने गोदोनिखौ गोसोखांदों आरो ना ओमफ्राय थ' बिदिबा आङो भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामला लोगोफोर माने बांद्राय गोलाव खालामोबा एकदमबारे होनो दिगदार जायो नालाय ओमफ्राय जोङो न'नि उसुंथिंसो दंफैयो आरो ना ओमफ्राय जोंहा नैबे मोनसे जोंनि गेट मोनसे दंबावो नैबेथिं ओमफ्रायो थ' बिदिबा आङो भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै आरो ना बांद्राय गोलाव खालामला आङो जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो लाइक खालामहरदो लोगोफोर आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलां आरो कमेन्ट खालामहरनो दा बावहर आरो नोंथांमोनहा सोर उन्दै समाव मार्बल खेला गेलेयोमोन बेखौबो आंनो खोन्थाहरदो लोगोफोर स' नै मेंनानै जिरायखुलायबाय आरो आङो स' बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल आंनि मार्बल खेला गेलेनाय भिडिअखौ नायदो लोगोफोर बयबो आरो नोंथांमोनहा सोर गेलेयोमोन बेखौबो खोन्थाहरबानो जाबाय स' बाय बाय लाभ इउ अल बाय